जोंहा नै दामग्राफ्रा सेटिं खालामदों बे समावनो मोनसे रियेल घटना खोन्थानि आं रायजोफोर नोंसिनो दाख्लै थांनाय बैसागुआव माने सिख्लाफोरजों पिकनिक जानो थांफ्लांगारदोंमोनलां पिकनिक जानो थांनायाव ओरैबायदि घटना जाहैबाय माने मोसायै मोसायै मोसाबाय बोरै सिख्लाफोरनि खाथियाव मोसानानै लाफ्लांखो सासे सिख्लाया मोसायै मोसायै खखाबाव एकदम आखाथिजों सौखेगासिनो हाथायानो थाइनै गानानै दं रायजोफोर दा मा जाखो हाथाया थाइनै गाबाय नालाय बुनानै थांबाय न'आव जोंनाथ' आबौ दङ आबौआ र' डाइलगखौ खोन्थानो होजोब नङा होमबा घटनाखौ माने न'आव थांबाय न'आव थांनानै खखाबाथ' बुनानै थांबाय नालाय आबौआ थखन लानानै लामायाव जिरायनानै थाबाय थायो सोंबाय आंखौ नुग्रोमोना आम्मा खखाबालाय लन्दन बुना फैगौ हुलुमान साइ ओरैबायदि माने आबौआ खराथार जोंना आं एसे गिदबो थखनबो लायो बोरैबा थ' होफ्लांगारबा जाना लागोनलै सानफ्लांगारो ओमफ्राय मा होनगोन मा होना ओइ आबौ गोरोन्थियाव मिस्टेक जाफ्लांदों सिख्लाफोरनि खाथियाव मोसानाया खखाबाव सौखि जाना हाथायानो थाइनै बायबाय होनना बुंबाय आं साला लान्जायखौ नों जाद नोंनाबो थाफ्लांनो लाजाखा बेबायदि बुंदों बोराया ओंखायनो सिख्लाफोरनि खाथियाव मोसानो नाङा रायजोफोर आं बे दिननिफ्राय सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसाया दे आखाइ खबना रायजोफोर दे खनसे
हामा लोङै जायै सानफ्रोमबो दावराव दावसि बेलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै संसार जानांगौ जाखो नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि लोङै जायै मानो नांलाय खमलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय जाबाय फैबाय बेयाव बिहावफोरनि मा दं नङा होमबा रायजोफोर मा दाय दङ बिहावफोरनि बोरायबाय नालाय लोंनांगौ जानांगौ दानि जुगनि बिहामजोफ्रा ओंखाम ओंख्रिबो संनो रोंला मबाइल नाय दिन थाङो नङा नङा नंगौबा आखाइ खबजों रायजोफोर आखाइ खबना रायजोफोर खनसे